रंजालुआ हाथायावसो थांबायदां। औ दफान थाङो ना माइला नोंसोरलाय? दंफाना मोजां रानिया थोलाया। दंफाना मा? बिसिबां लाया इबा? पसिसस'। ना मोजां। मारिनालहाय ब्र' बड' स्टेटास रिल्स। हेल' आदा। हेल' आदा मा खालामदों? दं ओरैनो दसे लाइभआव फैदों आं टाइम पास नोंथांमोनजों रायज्लायनो। कमेन्ट खालामदो दे जायफ्रा लाइभआव फैदों। अखासो हागोन ना बारा खदाल ना हानाय नङा? आदा आंखौबो लोगो मा होनदों आंखौबो लोगो खालामदो नों अफेरा जागोन खालामगोन। माथो टेनसन खालामदों लोगो खालामगोन ना जेबो टेनसन गैया। ओमफ्राय मा होनदों? दिमोल हाज'वारिया मा होनदों आदै मा होनदों थाखिया फैदों नामा सार? आदै मा होनदों आदै थाखिया फैदों नामा सार? आं बुजिस्लाबाखिसैलै मोजां हरफिन लिरनानै ब्रादार। कमेन्ट खालामदो दे सोर सोर बबेनिफ्राय दं लाइभआवहाय दसे जइन जाबाय। जेबो खामानि गैथ'वा दसे ओंखाम जासान्दि लाइभ होनोसै आङो। बोरायबायलै खानायफ्रा गबाय नै ओरैनोबो गबाय बोरायनायखौनो। बोरायथारबायना नै उन्दायखाले सेसलै। बोरायबाय नै लोगोफोर। बड' आदा आइदि दंबा हरदो। आइदि माने? दे कमेन्ट खालाम रहिस नार्जारि ओइ आदा बे मा होनदों बांगाय गावनि मुलि फानना न' ब्लाड प्रेसारफोरनि मोनगोन ना मोना? आदसा सोंहरलै ब्रादार माने आंथ' सोंजोबबाय थानो हाया नालाय गोबां मुलिफोर दङ अबेया माने सोंहरनानैहाय नोंथांमोनानो खबर लाहरनो हागोन आरो। आंथ' मानि मुलि सोंजोबबाय थानो हाया नालाय दा बेनिखायनो कन्टेक्ट नाम्बार होखादों नालाय आङो नोङो सोंहरबानो जाबाय आरो ना होमबानो मोनगोन आरो मिथिगोन आरो। सुलेखा नार्जारि अबाव थांदों आदा? आं दा ओइ खाथियावनो दङ आङो जोंनि गामिनि खाथियावनो। आं लकेसनखौ होनो दे बेलाय खाथियावनो दं सारमोनबो दं खाथियावनो दङ। दसे लाइभ होदों आङो। देवल हाज'वारि मेसेजखौ मा दानफिनखो कमेन्ट खालामफिनबानो जाबाय दे। दसे लाइभ होनोसैलै आलदां मिलदां जाबाय ओंखाम जासान्दि। ओंखाम माइब्राखौलाय होना फैखाबाय अमा बेदरजों। होमबाबो ओंखाम जानाय टाइमाव उखैबावो। मा? रहिस नार्जारि दे आदा थेंक इउ सै आं सोंहरनायाव र' अके सोंहरनो हागोन दे। सोंहरनानै कल खालामनानै सोंहरनो हागोन मानि दं मानि गैया नोंथांमोनानो मिथिखागोन आरो ना। आरो सोंहरबानो जाबाय आरो। आदा ब्लु होदो है आं बिदिखौ होनो रोंलायलाङालै अबाव ब्लु होयो अबाव ब्लु होआ। आं लाइभ थाबाय थायाना बारा आं लाइभखौ माबानाय जालायलाङा आं होनो रोंलायलाङा ब्लुनो रेन्जनो होननायखौबाथाय।
ओमफ्राय देवल हाज'वारि माहाय दं सार? है दङ गामियावनो खाथियावनो दङ गोजानाव गैया। अखा हादों ना मारा बोरैबा बोरैबि एसे खोन्थाहरदोलै माथो खोमसिथारलै जोंनिथिंजाय जोमै गोजा माथो अख्राङाव। सोर सोर अबेनिफ्राय दङ दे कमेन्ट खालामलाय एसे खोन्थाहरलाय एसे नायनायनि लोगोफोरबो दङलै नै ओरैहायबो बस दङ नै बेबो सासे दङ सेन्ट्रेलनि बिथाङा ओरै दंबावो नै जोंना ब्रादार बेयो आसामनि कमेन्ट खालामदो एसे खोमसिथारा माथो अनसु डेलि ब्लग ओइ बाजै नै आं दङ गामियावहायनो खाथियावनो सारमोनजोंसो दंलै कमेन्टआ हरबाय थादे बड' स्टेटास आदा जोंनि मा होनदों जोंनिथिंजाय सान्दुंसो खासि नै जोंनिथिंजाय खोमसि जादोंना गोजौआव नायलाय नै ओरैहाय मानसिफोर फैदोंलै आं एसे रायज्लायदेरनि आइसे दादा अस्सलाम वालेकुम वालेकुम अस्सलाम बाहला सिल' ना नै ओरैहाय आदा फैदों आरो एसे रायज्लायदों आङो ना এনেতো খবৰ ভাল না এনে খবৰ ভাল বহুত ভাল আচ্ছা এতিয়া মই লাইভত আছোতো হয় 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 দে আহক বৰষুণ দিব নাকি বতৰ কেনেকুৱা হ'ল নাদিব না খালা এনেকুৱাই থাকিলেथ' ভাল देलै कमेन्ट खालाम दे बाजैया मा होनदों मोजां नुथारदों थै मोजांरा बोरायबायलै बाजै नुवा नोङो खानायफ्रा गुजोबलाय लांबाय दाइले बुरैबाय बुरैबायलाय नाय बोरायबाय एसकेआ बोरायबाय बाजै बहाय दं बाजै चेन्नाइनिफ्राय फैबाय नामा हा बाजै लाइभआव बाजै चेन्नाइनिफ्राय फैबाय नामा दालाय माबोरैथो दं हालोदफ्रा मा होनदों आदा आं चिरां अके हा औ सारा उन्दुदों सिङाव सानैबो दं औ सानैबो उन्दुदों उन्दुग्रोथों दसे ओमफ्राय मा होनदों मा एसके बड' ब्लग इउटुबावसो होदों आंलाय इउटुबावसो होदों आं इउटुबसो बांसिन इउस खालामखायो कमेन्ट फरायजोबगोन दे लोगोफोर आदै मा खबर मोजां फि दैमारि ओमफ्राय देबजित बसुमतारी मा होनदों दे सार आंनि शेयारखौ साबसक्राइब खालामना हो चेनेलखौहाय जागोन आंनि जेखिया जा भिडिअआवहाय कमेन्टबानो खालामहर दे हाय बा हेल' मोनबाय दे कमेन्ट खालामलाय लोगोफोर एसे दसे रायलायनि नोंथांमोनजोंहाय दसे अनसु डेलि ब्लग चेन्नाइआवनो दं मोजाङैनो दं बाजै दे आसा खालामदों इसोरा थाबैनो मोजां लाबोथों दे बाजै माथो खालामबावनाय मानसिनि माबा ओमफ्राय मा होनदों बड' ट्रेन्सलेसआ मा होनदों नै अनसु डेलि आब' आंखौ लोगो खालामदो अके बाजैया एसे उसुस्थ'आव दंहैयोलै गोजानाव आरो फैरा बिरजनबा है केमेरा खेबफियो सिलाय लाया मोनलाया केमेरा खेबफियोलै ओरै ओमफ्राय मा होनदों आरबिया मा होनदों नोंना गय बागान गैया दङरा फिसाफोरनोसो गायदोंलै आं मोनजाथ'नाय नङा देनां फिसालाफोर बुग्रि मारिथोंसै माने आं एसे फाननो मोनहैसिगोन ओमफ्राय फिसालाफोरनि आमोल जाहैनोसै आरोना बारा गिदिर गैया दासो थाइजेनगासिनो आंना गय बागाना बारा गिदिर गैयालै आंना फिसासो आरो गायदेरनोसो नागिरदों आं दायो गायनांगोन ना उफाय गैया
ओमफ्राय मा होनदों कारेन्ट गेम ब्लगा मा होनदों दे आंनि चेनेलखौबो साबसक्राइब खालामनानै होदो बेनिखौबो खालामनोसै अके जागोन दे दाहाय जेखिया जा माबायावहाय कमेन्ट खालामहरबानो जाबाय आंनि भिडिअआवहाय आरो हाय बा हेल' थेंक इउ अके दे बाजै दे थेंक इउ आदायाबो होजों दं दा दे ओमफ्राय सुजेन दैमारि होनदों बहा दं ब्रादार आरो दिनै लाइभआव लोगो मोनबाय अके थेंक इउ स' माच आं माने लाइभआव फैबाय थायालै ब्रादार माने गोबावजों आं खेबफाल' फैयो बायो आं लाइभआव फैबाय थानोनो माने भिडिअफ्राखौ इडिट खालामनो बाबावो आं समावहाय भिडिअआनो थाबलायना थायो होनोनो बानानै आं खालामनाय जाया आरो थेंक इउ ब्रादार आं नै चिराङाव दङ चिरां डिस्ट्रिक्ट खैला मैला नाम्बार 1 लन्थिबारि मडेल कलेज निउ गोदान मडेल कलेजावहाय ओपनिं जानो थांगासिनो दं बेयावनो दङ सारमोनबो दङ ओमफ्राय मा होनदों बसन्त बर'मोन हेल' ब्रादार हाउ आर इउ फ्रम कर्नाटका आइ एम फाइन ब्रादार आइ एम फाइन थेंक इउ स' माच कर्नाटकानिफ्राय हरनायनि थाखाय आरोना लाइभआव फैनायनि थाखाय मारै दं नोंहालाय खबर सबर मोजां दा ब्रादार बसन्त दालाय खबर सबर मोजां दा ओमफ्राय अनसुर दिलीप औ बाजै औ माला आं चेन्नाइआव मारिना ब्रिजआव थांनो लुबैदोंमोनलै एसे सागोराव दुगैलाबायहैनो थांनायानो जाले माथो गुलाबफ्रानो जालायलाङा माथो संसार जानायनिफ्रायथाय ग्रोब ग्रोबल' जायो माथो बाजै सेंग्राला बिरनो मोनबायमोन एसे गोजान जायगाफ्रावहाय एक्सप्लर खालामनो मोनगौमोन एसे गोजान गोजानफ्रावहाय बेरायनो हागौमोन सेंग्राब्ला ओमफ्राय बिदिनो इउटुबनि सेलारि मोननाय मानाय फेसबुकनि मोननायफ्राबो बिदिनो ग्रोब ग्रोबानो जालायलाङो माथो ओमफ्राय इनभाइटेसन जायो भिडिअ खेबलाबायनाय मानायावहाय बयबो हरो हरनायालाय होमब्लाबो मेनेज जाहैया फैसायानो ग्रोब ग्रोबानो जायो गथ'फोर फोरोंनाय मानाय ओंखाम जानाय ना बेदर जानाय बिदिनो जायो बिदिनो साख्रि गैया बाख्रि गैया माइ गाया जाया सेंग्राब्लासो बेरायहैजागौमोन बाजै थेवबो मालाबा समावहाय स्कप मोनब्ला थांगोन आं र' चेन्नाइ मेरिना ब्रिजआवहाय बेरायनोहाय हाय फ्रेन्ड्स हेल' फ्रेन्ड्स थेंक इउ स' माच ओमफ्राय एस एम बड' ब्लग आदा मा खबरा ओरैनोसै जास्ट नोंथांमोनजों दसे लाइभआव थादों बेनो आरोना जेबो इम्परटेन्ट खबर गैया ओरैनो जास्ट लाइभआव आरो नोंथांमोनालाय माबोरै दङ बयबो कमेन्ट खालामनो हागोन दे अखा हाहां जादोंलै खोमसिनो इसी लाइभआव नाहेना मैं तार कारणे माने माबा फैनो हागोन अके जागोन दे थांगोन बाजै लोगोआ दुबाइआवसो लिंलाय लांदोंमोन फैसा गैयाना जाया एसे संनाय जानायफोरखौ देखायनोसै आं जोंनिखौ जायफ्रा लाइभआव दं नायनो हागोन जों माबायदि संदों माबायदि सङाखै ने आदा बे लाइभआवसोखा फुरा औ एसे आं देखायनि दे मा थांजोबलायखो मानसिफ्रालाय देलाय फैफिनलाय एसे गोबां आं देखायनि जोंना दिनैना खायद'आ एसे गोथाव जागोनलै एस एम बड' ब्लग आंबो मोजाङैनो दं अके थेंक इउ स' माच र' ओरैहाय न'फ्रालाय बिराद मोजां नुबायलै नै बरियाल'सै नै नायदो नै मडेलफ्रा बिल्डिं गोजा दै जेरैबो ओमफ्राय नै बेयाव सायबाय मैथाजों नाजों संसिगोन आरोना ना लाबोखादों ओमफ्राय नै ओरै संगासिनो दं संग्राफ्रा नै जोंनि ब्रादार संदों मा बुस्थु ओंखाम बियो ओमफ्राय नै बियो जाबाय सबायखौ फाजा खालामगोन ओमफ्राय नै बेयाव मुला नैखौबो जों फाजा खालामगोन ने ब्रादार लाइभसोखालै मानसिफोर दङ बेखौ आरामसे माबा खालामगोन आरो ओमफ्राय न'फ्रा नैबेनो मडेल कलेजआ ओमफ्राय बेदरफ्रा बैयाव मोनबाय मा बैयाव अके गोजाननिफ्राय दिन्थिखानाय आं होनबाबो दा सायगासिनो आरो हरै अयथासार गोबां लाइभसोखा मानसिफोर दं औ लाइभखा रायलाय जागासिनोखा मानसिफोर दंगासिनोखा
एसे बड' दे आदा माने ओंखारथ'बाय माइ दं औ माइ हादों माइसो हादों दे हादो दे हाना मा होनदों आं लाइमआव सोखारा होखादों रा ओमफ्राय नोंसिनो मोनसे ओरैबायदि मोजां बुस्थु देखायनोनो आं लुबैगोन दे गोजौआवसो बे बुस्थुआ हैनो बेरेया नायलाय आयु बेरेया नै बेयाव दं बाहानै दं ओइ महाय होसो जाग्रालै जाहैबा मानि पार्टिया दा है पार्टि नङा बिनानाव जों जाखायो बिदिनो ज' ज'नो पार्टि नङा मा लाइभ फुरा लाइभखा मटरा दा लाइनासो थांबायदां दा आं फाग्लालै लाइना थांब्रबबायो दसे थाबावनोसै नङा होमबा दसे थाबावनोसै बे दसे कमेन्ट खालामबावदो लोगोफोर दानसे रायलायबावनोसै दे आदा ओके चिंता दिसे ना बिस्पानी चिंता प्रग्राम तो भाले के क्या है 20 मिनिटसोल' थागोन दे लाइभआवहाय लोगोफोर कमेन्ट खालामनो हागोन दे दसे बारा गोबाव थानाय जानाय नङा आरोना 20 मिनिटसोल' थागोन आङो कमेन्ट खालामनो गोसोबा खालामबानो जाबाय दसे रायज्लायनोसै नङा होमबा बा एसपि अफिसियेल बहा मा होनदों बबाव दंब्रा दङ नै खाथियावनो मडेल कलेजाव कमेन्ट खालाम दे लोगोफोर दसे Patalman lai muci ayo lai muci oska To 2020 आं चेन्नाइ मारिना ब्रिजखौ आं थांखांबाय ब्रादार आरो मोनसे बाथ्रा ब्रादार बे मा होनदों दाननि 21 थारिखआव रनिखाता दैमुगुरियाव हिन्जाव लागोन जोंनि गामिनिफ्राय आंबो थांगोन फ्रम उदालगुरि आच्छा जागोन दे जागोन फैबानो जाबाय सुजेन दैमारि अके हा जोंखौबो लोगो मोननो हागौ खाथियावनो ना जोंबो बारा गोजान नङा अनलि 18 किल'मिटारसो जागोन खोमा गोजान नांगलबाहा আরো বলজিৎ কোনে আছে বলজিৎ খাই আছে বলবি বলবি আছে বিজনি ডিস্ট্রিক্ট প্রেসিডেন্ট আপাতগিরি কিবা ফোনেন বড় আচ্ছা ফোনেন বড় আর মন্টু বড় দুজন ও আচ্ছা डक्टरनाव दं नामा आदा गैया आं माबायावसो दङ गामि खाथियाव न' साखाथियावसो मडेल कलेजाव डक्टरनाव गैया
मैया बानायनो थिनदोंमोन भिडिअ गोबां मानसिफोर हामनायनि सार्टिफाइ होफैदोंना आंबो मोजां जाबाय माबाय बयबो हामनायफ्रा ओमफ्राय डक्टरा माबाया ट्रिटमेन्ट खालामग्राया सारा भिडिअ खालामना लाखिदों आरो गोबाङैनो सोरबा फाइल्स हामनाय सोरबा किडनि हामनाय सोरबा बेबायदिनो नानानथा रोखोम बेमारफोर मोजां जानायनि मैयाहाय खेबना लाखिदों गावगा भिडिअ खालामनानैहाय ओमफ्राय आंखौ भिडिअ होनो थिनदोंमोन ओमफ्राय आंथ' थाब थाब होबाय थानो बायोना एसे उनावबा मोनसे खोथा जेनेबा सप्तानैसोनि उनाव बानायोब्ला मोनसे खोथा माने होथ'वाखै आङो मानसियानो बिराद जाहैयोना दा अयथासार मानसि थांलायो मोजां जारलाबायबोनो गोबाङैनो मानो होनना बुङोब्ला खायफा बाहायगनिबो खोथा थाहैयो जाहैबाय खायफा हामा जेनेबा मुलि देवालि जाब्लाबो मोजां जाया सोरबा बायदिया लाख लाख थाखा गारब्लाबो हामा अबेबा मुलिजों हामो बेबायदि थायो आरो जायफ्रा मोजां जाबाय गोजोनथाव खौरां आरो जायफ्रा ट्रिटमेन्ट लागासिनो दङ आसा खालामदों इसोरबो माने निस्सय मोजां जागोन बेफोरबायदि आरोना मनजिल बसुमतारी मा खौरां आदा खौरां गैया जेबो मनजिल ब्रादार ओरैनो जास्ट दङ आङो लाइभआवहाय गोबावसैमोनलाय फैथारिया एस बि अफिसियेल ओमफ्राय आफा थाला सानायनि मुलि हायाना हायो आदा सानाय सुनायनि मुलियालाय बिराद गोबां दङलै ओमफ्राय आं सोंजोबनाय जायाना मानि दं मानि गैया मुलियानो एभेलेबेल दङ गोबाङैनो दङ ओमफ्रायथ' आं सोंबाय थानो हायाना माने नोंसोर नाम्बार होखादों नालाय नाम्बारावहाय कल खालामनानै सोंनाय हरनो हागोन आरो खोन्थाहरखायो जेबो नङा कल खालामना खिथाबाय सोंहरबाय आथिंनि आफा सोंनाय हर दे ओइ लोगोफोर दे कमेन्ट खालामला एसे थांफिनसैलाय एसेलाय ओंखाम जाखानायसो प्रग्रामानो ना औ दालाय हाथायबो दिनफ्राय दिनैलाय उन्दुनोसो ओंखारस्राबाय माथो एस पि अफिसियेल मा दानफिनखो कमेन्टखौलाय कमेन्ट खालाम सिसुबारियाव थांनांगौलै गोबावथारसै आदा निथन थांगोन सिसुबारियाव सोरजों सिसुबारियाव दा आं प्रग्रामखौ नायखांखाबायमोन दहाय नों माजों थांगोन राखि सारजों थांगोन नों आं सोरजों थांफानाय जायो नायनोसै दा सोरजों थांफानाय जायो सोर लिङो सारा जों बेरायलाबायनोसै बिशाल बसुमतारी हेल' अके थेंक इउ ब्रादार कमेन्ट खालामनो हागोन मारै दङ बिशाल बसुमतारी बबेनिफ्राय जाखो ब्रादार कमेन्ट खालाम दे लोगोफोर दसे आं थानि लाइभआवहाय गोबावथारसै आं लाइभ फैया खान्दानि गुरना फैदों आं नै এতিয়া ধান কাটা চিজন ধামধুম ধান কাটিব না ধান কাটা চিজনथ' बि बलद बसुमतारी बयद बसुमतारी बि बय थेंक इउ आई एम पाकिस्तान थोस माब्रै हौखोलै बिशाल पाकिस्तानावसो दंहैयो नामालाय जारलालै नोंजों ओके सालाम आलैकुम खबर केमन भालो ना मा मोनहैदों नोंलाय बेयावलाय
मुसलपुर टाउननि आथासि होननाय सिख्लाया 52,872 आरो राकेश सर 60,260 হয় नंबर 1 राकेश दे कमेन्ट खालामहरदो सानैसो लाइमोन दोननायसैलै आं लोगोफोर दे 25 मिनिट जाखाबाय गोबाव थानाया टाइमाबो जाथ'वाखैना दाहाय खेबसे फैबावगोन आं लाइभआव दे बाय बायसै बयनिसिमबो थेंक इउ स' माच 24,200